बाक्सा जिल्ला सालबारि उलुबारि गामिनि सुबुं बर'नि न'आव दङ। थांनाय 15 मेनि सेबे खुंनाय एसएसएलसि आनजादाव 92% लानो हानाय बिथां सुबुं बर'नाव आङो मोगा-मोगि लानो नागिरदों। आच्चा फंबाय, मेनि 15 तारिखै मेट्रिक आनजादाव 92% पइन्ट लानो हानाय, बेयाव माबायदि गोब्राब नाजानानै मोननो हानाय? 92% मोननो थाखाय आङो आंनि मेट्रिक आनजादाव जोबोर गोब्राब फरायदोंमोन आरो आं बेनिख्रुइबो मोजांसिन रिजाल्ट हासिलदोंमोन, नाथाय आङो 92% मोननो हादों। बेखिनियावनो आङो गोजोननाय दं। जिउआव मा जाजानो लुगैयो? आं दा सासे डाक्टर जानो लुबैयो आरो डाक्टर जानायनि उनाव आङो माखासे बादायलु आनजादफोराव लानो सानदों। बेसेबांसो घन्टा फरायदोंमोन? आङो 8-9 घन्टासो फरायदोंमोन सानफ्रोमबो। फोरोंगिरिफ्रा माबायदि हेफाजाब खालामदोंमोन? फोरोंगिरिफोरा आंखौ जोबोर मदद होदोंमोन। माखौबा हायाखैबा सोंहरबानो न'आव फैनानै आंखौ बुजायफैयोमोन आरो गेजेर गेजेर फैनानै गासैबो साबजेक्टनि सारमोनानो आंखौ सोंफैयोमोन, हादोंना हायाखै, आरो आंखौ खबर लाफैबाय थायोमोन। कमल कुमार एवार्ड बान्था मोननो हानायाव नोंहा माबायदि गोजोननाय दं? आंहा जोबोर गोजोननाय दं, मानो होनोबा आङो 4थि मासियाव उथ्रिनो हादों आरो आङो बे बान्थाखौ मोननानै जोबोर गोग्गानाय दं। मानोना आङो बाक्सा जिल्लानिफ्राय सासे बेबायदि बान्था मोननाय हिसाबै सासे फरायसा हिसाबै उथ्रिसारनो हादों। आरो जिउआव मा मा खामानि मावनो मोजां मोनो? आङो ओरैनो थायोब्लाथाय बिजाब नायनो मोजां मोनो, बाहेरा बिजाब बायदि खालामनानै आं समखौ आगारो। आरो बबे कलेजाव लागोन दा? आं दा बर्मानि पायनियार कलेजाव लानो सानदोंमोन। नोंनि आइ आफाफोरा माबायदि हेफाजाब खालामो? आइ आफामोना आंखौ सानफ्रोमबो मदद होयोमोन। आंखौ फुङाव सिरि मोनहोयोमोन, हराव आंखौ हरसिम थाफायोमोन आरो नांगौ जायोब्ला गासैबो गोनांथि जानाय मुवाफोरखौ लाबोना होफैयोमोन। आरो सुबुंनि एसएसएलसि आनजादाव 92% पइन्ट लानो हानायाव माबायदि गोजोननाय दं बिफा हिसाबै? आंहा शुभम बर', आंनि फिसा शुभम बर'नि थांनाय 2019 मायथाइनि जा एसएसएलसि एग्जामिनेसननि फिथाइ फैदों, बावहाय शुभमा 92.83 पइन्ट मोननानै पास जानायाव आंहा जोबोद गोजोननाय मोन्दों आरो बेनिख्रुइ एसे बांसिन मोनगौमोन होननानै आं सानदों। नाथाय साइन्स आयदायाव एसे खम मार्क मोननायनि थाखाय एसे सिङाव फैनो गोनां जादों होननानै सानदों। जियानो जादोला गोजोननाय मोनदों। जिउआव मा जाजानो लुगैयो शुभमखौ? आंनि बादैब्ला आंथ' आंनि खुदियाखौ सिगां थारमाने हायार सेकेन्डारि परिखाखौ मोजाङै होग्रोनो बुंदों। दा मेट्रिक आनजादानो देरसिन रिजाल्ट नङा। मेट्रिकआ मोनसे अनुस्थान बासिनो हानायनिल' मोनसे मेडिया। बेनि उनाव जा फैगासिनो दं हायार सेकेन्डारियासो जिउ सायख'नायनि, जिउनि जा प्रफेसन सायख'नायनि मोनसे लामा। बेनिखायनो हायार सेकेन्डारिखौ मोजाङै फरायनानै सिगां मेडिकेल लाइन लाफानानै उनाव कम्पिटिटिभ लाइनाव जेनो थाङो, बेनि थाखाय आं बोसोनथि होदों। बबे कलेजाव होनो होननानै सानदों दा? आंथ' दा आंनि साननाय बादि आं बावहाय जोंनि खाथि खाला मोजां कलेज दंब्लाबो बिजों हिसाबै खायसे उसुबिदा नुहुरदों। बेनिखायनो आङो पायनियार एकाडेमियावनो, बर्मानि पायनियार एकाडेमियावनो होनो थाखाय थिरांथा लादों। 92% पइन्ट लानो हानाय, बेयाव माबायदि गोजोननाय दङ बिमा हिसाबै? बिमा हिसाबै आं बेखिनिनिख्रुइ आरो बांसिन लुगैबावदोंमोन आरो थेवबाबो सन्तुष्ट। बेखिनि जिखिनि गाव खस्थ' खालामनानै फरायनानै बेखिनिखौ मोनदों, बिनि सायावनो जों दा गोजोननाय मोनदों। बिनिख्रुइ माने बांसिन लुगैबावदोंमोन आरो जोङो फरायनायखौ, आरो बांसिन जाहाथे उनावबो माबाबावनो हायो होननानै। जिउआव मा जाजानो लुगैयो शुभमखौ? गावथ' डक्टरेट जानो होननानै माबादो, डक्टर जानो होननानै। शुभमा गाव डक्टर जानो होननानै बुंदोंमोन। गाव डक्टर जायोबा जुदि जोंबो हेफाजाब। माजों थाङोमोन बे फरायसालियाव? बियो उन्दै समाव आं साइकेलजोंनो लाङोमोन, उनाव गाव 5-6निफ्राय गाव साइकेलजोंनो थाङो। बेखौ माबायदि जोथोन लादोंमोन आं उन्दैनिफ्राय? उन्दैनिफ्रायनो जोबोर जोथोन लादोंमोन, जेबो खस्थ' होआखै। गावसो आंखौ बिराद खस्थ' होयोमोन उन्दै समाव। गावखौ आरो जेबो खस्थ', जानाय लोंनाय गाननाय जोमनाय उन्दैनिफ्रायनो
जेबो माबा होआखै आरो टेका होआखै बेसेबांसो घन्टा फरायोमोन बियो बेयो नोंनि ओरैनो मिथिनायाव? 9-10 घन्टा बेफोरबायदि फरायोमोन आरो डिस्टिंसन मोननाय आरो स्टार मोननाय गासै फरायसा फरायसुलिफोरा बेवहाय उननिजोन दङ बे समावहाय आङो डिस्टिंसन मोननाय रन्जन बसुमतारी बिथां फंबायनाव आङो मोगा मोगि लानो नागिरदों आदसा फंबाय नोंदि डिस्टिंसन मार मोनदों 86% मोननो हानायाव माबायदि नाजानानै मोनदों फंबाय आं हाथरखि फरायसालिनिफ्राय 86% लानानै उथ्रिनायाव जोबोद गोजोननाय मोन्दों आरो बे पार्सेन्ट लाखिनायाव जोंनि फरायसालिनि सारमोनाबो जोबोद मदद होबोदों जोंखौ हस्टेलाव थांनानै फोरोंहैयोमोन हायिफोरखौ फोरोंनो हायोमोन बेसेबांसो घन्टा फरायोमोन फंबाया जों हस्टेलाव 9-10 घन्टा फरायोमोन माजों फैयोमोन नोङो जों हस्टेलाव थायोमोन बिनानावा मा डिभिजनाव पास खालामनो हादोंमोन फार्स्ट डिभिजन आरो बिनानावनि मुङा मामोन जयश्री गयारि फंबायनि मुङा मा आंनि मुङा दैमुखा बर' आं स्टार मार्क लानानै पास खालामनो हादों हाथरखि फरायसालिनिफ्राय आरो फंबायनि मुङा मामोन आंनि मुङा राकेश बर' मा मार्क लानानै पास खालामनो हानाय मा डिभिजनाव फंबायनि मुङा मामोन आंनि मुङा सुनिल बसुमतारी बेसेबां पार्सेन्ट लानानै पास जानो हादोंमोन फार्स्ट डिभिजनाव आरो मा गामिमोन फंबायनिया बाथौफुरि बिसोर नुनाय फरायसा फरायसुलिफोरा गासैबो हाथरखि फरायसालिनिमोन बिथांमोना जोबोद गोब्राब नाजानायनि गेजेरजों मोजां मार्क लानानै पास खालामनो हादों बिथां फंबाय बिनानाव मोना सालबारि हाथरखि फरायसालि